खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि मासिखौ रानबाय। बिजेपिआ मोन 89 मासि, एजिपिआ 26 आरो बिपिएफआ मोन 11 बियाबाव गेलेगोन। बाथ्राखौ बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थारैनो UPPLआ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव हारसिङै बिसायख'थि गेलेमारसिगोन नामा? जोबथारनायाव गिबि मन्त्रिया UPPLखौ एनडिएआव गैला बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होबाय। मख'जाथावदि थांनाय बावैसो सिगांनिफ्रायनो एनडिएजों UPPLआ एलायन्सनि जेबो फिननाय मोननो हायाखैमोन, जेराव UPPLनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारी बिथाङा MP दिलीप शइकिया बिथांखौ थांखिनानै गांसे लाइजामाव बुंदोंमोन दि राजखान्थियारि जाथाय आरो खौरां बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफोरनि खौरां बिजोङाव होनाय बिबुंथिफोरखौ नोजोर होनानै UPPLआ फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय एनडिए गोरोबलायनायनि गेजेराव दोलोनि थारथिखौ नेमखान्थि बायदियै रैखा खालामनो थिरांथा लादों आरो UPPLआ 12 मार्च 2026 नि गेजेराव बिजेपि दोलोनिफ्राय फिननाय बिदोंमोन, थेवब्लाबो बिजेपि दोलोनिफ्राय जेबो फिननायखौ मोननो हायाखैमोन। जोबथारनायाव थांनाय सानखालि खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायबाय UPPL पार्टिया एलायन्सआव गैलिया आरो एनडिए नंलिया। बे बाथ्राखौ गिबि मन्त्रिया फोरमायदों। UPPL पार्टिया गासै मोन 15 BTCनि MLA सिटनि थाखाय बिसायख'थियाव हारसिङैनो बाहागो लागोन होननानै बे समाव बुंनो हायो। बेराफारसेथिं आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिआ मोन 4 मासि आरो बिपिएफआ मोन 11 गासै मोन 15 BTCनि MCLA बिसायख'थि गेलेगोन। बे बाथ्राखौ गिबि मन्त्रिया रोखायै बुंथिबाय। थारैनो फैबाय थानाय MLA बिसायख'थियाव UPPL पार्टिया हारसिङै मोन 15 बियाबाव गेलेगोन होनना रोखा जाबाय। दायो गुबै बाथ्राया बेसोदि फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव BTCआव बबे मोनसे दोलोआ बांसिन MLA बिजाथि देरहागोन? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि दुंहाव थासारिया गासै ओनसोलावनो बोहैगासिनो दं। आथिखालनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बारग' BTCनि चिफ प्रमद बर'नि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय, अजद होलायनाय दासान्दि नुनो मोनगासिनो दं। बे समावनो थांनाय सानखालि तामुलपुर जिल्ला BPF दोलोआ तामुलपुराव एनडिएनि मोनसे जथाय मेल लादोंमोन। बे फोसावदिं मेलाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिश्वजित दैमारी, राजीव ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। आरो हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि फैगौ 19 नङाब्ला 20 मार्च खालारखालि BPFनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावगोन। आरोबाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुङो दि UPPL दोलोनिफ्राय जेसेबांखि गिदिर मानसि फैया मानो देरहानाय नङा। प्रमद बर'नो मासि नांगौ। बाक्सा जिल्लानि गासै BPF कमिटिफोरनि गुबुन बिसायख'थि मिरुआरि जथुमफोराव बाहागो लानायनि उनाव हाग्रामा महिलारिनि बे बिबुंथिखौ नुनो मोनदों, जेराव मंगलबारखालि जानाय मोनसे मेलाव जिल्ला थाखोनि सा 13 कंग्रेसनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा BPFआव जयनिं जादोंमोन। 19 एबा 20 मार्च खालाराव BPFनि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावनाय जागोन होनना हाग्रामा महिलारिया रोखायै फोरमायदों। प्रमद बर'आ बर' हारिनि थाखायल' खामानि मावदों आरो खामानि मावगोन, नाथाय गुबुननि खामानि मावनाय नङा होननानै बुंनायखौ नुनो मोननाय जाबावदों। प्रमद बर'आ रावखौबो सिनाया, बेफोर बाथ्राखौ हाग्रामा महिलारिया बुङो। बेराफारसेथिं बागानपारायाव दोलोनि मोनसे मेलाव बाहागो लानानै UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ BTCनि मोन 15 बिधानसभा बियाबफोराव बिजाथि थिसनगोन होनना फोरमायो, जेराव प्रमद बर'आ मोन 15 BTC बियाबफोरावबो बिजाथि फसंनो थाखाय फोसावो। तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिजाथि महरै सायख'जानायनि उनाव बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुङो। प्रमद बर'आ बुंबावोदि दोलोआ दोलोनि मददगिरिफोरखौ नोजोर होनानै मोन 15 BTC बियाबफोराव बिजाथि फसंनो थाखाय थिरांथा लाबाय। BTCआव मोन 40 काउन्सिल बियाबफोर दं आरो मोन 15 एसेम्ब्लि बियाबफोरावबो बिजाथि थिसनगोन। BTCनि सरासनस्रा सुबुंफोरा दासान्दि UPPL दोलोजोंनो दं होननानै BTCनि बारग' चिफ प्रमद बर' बिथाङा फोरमायो। 2011 मायथाइयाव धुबुरीआव मानसि बुथारनाय जाथायनि थाखाय सा 6 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय। मख'जाथावदि धुबुरी पुलिस थानायाव 2011 मायथाइयाव बुथारनाय केसजों लोब्बा खालामनानै सा 6 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। उफ्रा सिजन बिजिरगिरि सैयद बुरहानुर रहमाना राज आली, बिमला बेबा, आमजाद आली, आजाद आली उर्फे मन्डल आली, ममिरन बिबि आरो सुजात आलीखौ दायनिगिरि खालामो। बिजिरसालिया गासै सा 6 दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि
साजा फोसावो एबा होयो इन्डियान पेनेल क'डनि सिङाव थानाय 302/149 सेक्सननि सिङाव साफ्रोमखौबो 10,000 रां जुरिमानाबो फोनाङो। बे केसा धुबुरी PS FIR नाम्बार 605/2011 2 नभेम्बर 2011 आव धुबुरी टाउननि साखाथियाव कुरुन्टिजार ओनसोलाव आसान आलीखौ खास्रि बिस्रि बुथारनायजों सोमोन्दो दंमोन। फोरमायनाय बादिब्ला आबाद मावनायनिफ्राय न'आव फैफिनबाय थानाय समावनो दायनिगिरिफोरनि मोनसे हानजाया आसान आली मुंनि सुबुंखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदोंमोन। बे केसनि बिजिरनाया गोबाव समनिफ्रायनो नांनानै दंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। 46 नं अदालगुरि ST बिधानसभा बियाबनि थाखाय UPPL दोलोनि बिजाथि मोननाय एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनाय 14 मार्च खालाराव एबसुखौ नागारनानै UPPL दोलोआव हाबदोंमोन। मख'जाथावदि UPPL राजखान्थि दोलोआ फोसावनाय बिजाथिफोरनि गिबि फारिलाइयाव दिपेन बर'खौ अदालगुरि बियाबनि बिजाथि महरै थिसनदोंमोन। बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनाय लोगो लोगोनो अदालगुरि टाउनाव थानाय UPPL मावख'आव पटका बमा गावनानै रंजानायखौ नुनो मोन्दोंमोन आरो गोबां मावथिफोरा बिजाथिनि मुं फोसावनाय लोगो लोगोनो दिपेन बर'निसिम जोबोद खुसि आरो रंजानाय फोरमायदोंमोन। बेनि उनाव फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय दासान्दि गोबां मन्दिर, नामघर आरो मस्जिदफोराव बोर लानाय एबा खुलुमनायखौ नुनो मोन्दों दिपेन बर'खौ। बेबादिनो मंगलबार खालि एबा मैया फुंबिलियाव दिपेन बर'आ महादेबनि बोर लानो थाखाय अदालगुरि टाउननि गेजेराव थानाय शिब मन्दिराव थाङो आरो बिथाङा गावनि बिसिजों लोगोसेनो बिजाथि मोनखांनायनि उनाव गावनि मोन्दांथिफोरनि सोमोन्दै दिपेन बर' बिथाङा बुङोदि थांनाय 25 बोसोरनिफ्रायनो आं माहारियारि फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियनजों खामानि मावबोगासिनो दंमोन आरो राजखान्थि फोथाराव आगान होनायनि साननैनि उनावनो UPPL दोलोआ आंखौ अदालगुरि बियाबनि बिजाथि महरै मोननो हादों। बेनि थाखाय आं UPPLनि आफादगिरि प्रमद बर', गागि दैदेनगिरि रोनगोरा नार्जारि, उरखावगोरा ब्रह्म, अदालगुरि जिल्लानि दानि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ साबायखर बावो होनना दिपेन बर' बिथाङा फोरमायो। गोबां समफोरावनो रायजोआव मोसौ सिखावनि खावनाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो फिन अदालगुरियाव मोसौ खावनाय रेकेटखौ हमनो हादों। मंगलबार खालि एबा मैया अदालगुरि जिल्लानि मेटिपारायाव मोसौ खावनाय मोनसे रेकेटखौ हमनो हादों। मोनसे आन्दो खौरांनि सायाव बिथा खालामनानै अदालगुरि पुलिसा हमनो हायो, जेराव OC एबा बिबानगिरिया गावनि हानजाजों लोगोसेनो मेटिपारानि गंसे न'आव सिग्रोमो आरो नागिरो, जायनि जाहोनाव खावनाय माबा मोसौफोरखौ बोखांनो हायो आरो बे दायाव बाहायजानाय सन्देह गोनां गंनै ई-रिक्साखौबो जब्द खालामनाय जायो। बे जाथायजों लोब्बा गोनां सासे दायनिगिरिखौबो हमनाय जादों। फारसेथिं बे रेकेटनि गुबुन सोद्रोमाफोरखौ संदाननो आरोबाव नाजागासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। पुलिस बिबानगिरिफ्रा फोरमायबावनाय बादिब्ला बेनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। बे समाव आलायारन फाउन्डेशनआ बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे बाख्नायजाथाव हारिमुनि रियेलिटि श' लानानै फैदों। बे रियेलिटि श'नि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थाखोमानानै थानाय सुबिदा मोनै गथ' गथायफोरनो गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो एबा गाव गावनि रोंगौथिखौ लानानै गावसुंथा खाबु लानो हानायनि स्टेप आप बड'लेण्ड मुंनि मोनसे प्लेटफर्म लानानै फैदों। स्टेप आप बड'लेण्डआ बड'लेण्ड ओनसोलनि गिबि रियेलिटि श' जानो थांगासिनो दं। बे रियेलिटि श'आ फैगौ 25 मार्च 2026 अक्ट' खालार खालि फाइनाल जानो थांगासिनो दं। BGR टाउनशिप अडिट'रियाम हलाव। बेखौ नोजोर लाखिनानै एबा बे रियेलिटि श'खौ जाफुंसार होनो थाखाय आलायारन फाउन्डेशनआ लानानै फैदों हलि लाकी बैसागु धामाका गिफ्ट कुपन, जायखौ बेखेवनानै होदोंमोन लकसभानि मानगोनां MP जयन्त बसुमतारी बिथाङा। बे लाकी गिफ्ट कुपननि ड्र'आ 23 एप्रिल 2026 खालाराव चिरांनि कासिक'त्रायाव जागोन। बेजों लोगोसे आलायारन फाउन्डेशनआ रायजो राजाफोरनो मोजां सुबिदा होदों। सोरबाफोर जुदि बुक 3 लायोबा दख'ना गांसे फ्रि हरफानायखौ नुनो मोन्दों। गोबां लटारि कमिटिफ्रा गोबां रोखोमनि लटारि होबाय, नाथाय आलायारन फाउन्डेशनआ बेबायदि लटारि बायग्राफोरनो फ्रि गिफ्ट होनायखौ नुफेराखैमोन। नाथाय दिनै बेबायदि खाबुखौ लानानै फैदों, जेराव बेबायदि मुलाम्फा होनायखौ एबा बेबायदि मुलाम्फा खालामनायखौ आलायारन फाउन्डेशनखौ नुनो मोन्दों। गुबुन गुबुन लटारि कमिटिफोरा बेबायदि रायजो राजाफोरखौ एबा सुबुंनि मोजां साननायखौ बारा नुनो मोननाय जायाखै, नाथाय आलायारन फाउन्डेशनखौसो गिबि खेबै नुनो मोननाय जाबाय। दा बे समाव नोंथांमोना जुदि टिकेटखौ लानो सानदोंब्ला होखानाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजाग्रा फेस्टा फावखुंगुर एबा एक्टर लोगोसे सिंगार प्रेक्टिकेल बसुमतारीनि बावैसो सान सिगाङाव रिलिज जानानै थांनाय पक्स' भाइरेल बड' मेथाइखौ लानानै गोबां सुबुंफोरा रागा जोंखांदों आरो गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों। मख'जाथावदि प्रेक्टिकेल बसुमतारीनि पक्स' रेप मुंनि मोनसे बर' एलबाम मेथाइया
ससियेल मिडियायाव भाइरेल जादों, जायनि जाहोनाव सुबुं समाज हान्जाफोरनि गेजेराव गोबां बर'नि गेजेराव रागा जोंनाय आरो जिंगा सिखांनाय थासारि सोमजिहोदों। जिनाहारिनि आरो पक्स' एक्टनि बायदि गोब्राब आरो सेन्सिटिभ आयदाफोरखौ दिन्थिनायनि अजद होनानै बे मेथाइखौ लानानै गोख्रों सोंखारिदों। गोबां सांग्रां नोगोरारिफोर आरो आफादफोरा बे मेथाइखौ सोंखारिदों। हिंसा आरो गथ'सा रैखाथिजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ लानानै बिथांमोना नोजोर होनानै बुङो दि बेफोरबादि सावगारि दिन्थिनाया सुबुंफोरनि गोसोनि साननायखौ खहा खालामनायनि अनगायैबो गथ'साफोरनि रैखाथिनि थाखाय बानायनाय आयेनफोरनि गोथौथिखौ लोरबां खालामनो हागौ होनना साननाय जादों। 2026 मायथाइनि बिधान सभानि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि नेशनेल पार्टीनिफ्राय लानानै रिजनेल पार्टीफ्राबो गोख्रों आरो साखाफारा जानानै दं। बेबादिनो माखासे दोलोफोरा गावसोरनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावबाय। बे समावनो नगाव जिल्ला खुंथाया 9 एप्रिलाव खुंजानो गोनां बिसायख'थि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों, जेराव बिसायख'थिनि समाव जाहाथे जेबो हेंथा सोमजिया बेनि थाखाय नगाव जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि आरो कमिशनारआ जिल्लानि गासै सोरखारि बिफाननि गाहायफोरनो मोनसे गोनां बिथोनलाइ होदों। मख'नो गोनांदि बिसायख'थि खामानियाव नांथाबना थानाय रावबो मावख'गिरि एबा मावसुमाखौ जिल्ला कमिशनार आरो बिसायख'थि आय'गनि सिगांग्रो गनायथि गैयालासे जिल्लानिफ्राय दैथायहरनो हानाय नङा। बेबादिनो रावबो मावसुमाखौ गोनांथि जाहोन गैयाजासे सुत्ति होनाय जानाय नङा। बेनि अनगायैबो मडेल कड अफ कन्डाक्टआ दासान्दि सोलिफुगासिनो दं। बेनिखायनो गासै मावख'गिरि आरो मावफारियाफोरनि नुजाथिनाया गोनांथार। गुबुन फारसेथिं डिभिजनेल बिबानगिरिफ्रा नगाव जिल्लानि गासै भट सोग्रा मिरुफोराव रैखाथि आरो गुबुन गुबुन सुबिदाफोरखौ थि खालामनो थाखाय जर'खा राहा लादों। NIA केसनि जाथायाव सा 7 गुबुन हादोरनि नोगोरारिफ्रा हमजादों। दिल्ली, लखनऊ आरो कलकातानिफ्राय सा 7 गुबुन हादोरनि सुबुंफोरखौ खानाय जादों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला हाथियार लाग्रा उदखारि खामानिफोराव लोब्बा थानायनि दायाव सा 7 दायनिगिरिफोरखौ NIA केसआव दाय होनानै एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला इउक्रेननिफ्राय सा 6, आमेरिकानिफ्राय सासे उदखारिखौ खादों। बे सा 7 उदखारिफोरनि सायाव म्यानमाराव उदखारिफोरखौ फोरोंथाय होनायनि अजद होनाय जादों। सा 7 सायाव आयेन बेरेखायै हाबनाय, हाथियार आरो ड्रन फोरोंनायनि दायबो खालामनाय जादों, जेराव इउरपनिफ्राय ड्रन लाबोनायनि अजद दिखांदों। बे समाव हमजानायफोरखौ 10 साननि थाखाय NIAनि आवथायाव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिमोनदों। आसाम बिधान सभा बिसायख'थि 2026आ खाथिनिफ्राय खाथिसिन फैगासिनो दं। बे समावनो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ साखाफारा जाखाबाय। गुबुन फारसेथिं 16 मार्च 2026 खालार समबारनि मोनायाव UPPL दोलोआ मोन सिनेमासिनि थाखाय गिबि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावदोंमोन। बे बाराव UPPL दोलोआ दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर'खौ 46 नं उदालगुरि LACआव बिजाथि महरै थिसनदों। बे समाव गुबै बाथ्राया बेसोदि फैबाय थानाय समफोराव दिपेन बर' बिथाङा UPPLनि गाहाय दैदेनगिरिनि मासिखौ आवग्रिगोन नामा? बारग' BTCनि चिफ प्रमद बर'नि जायगाखौ दिपेन बर' बिथाङा लागोन नामा? आरो फैबाय थानाय समफोराव UPPL पार्टिया BTCआव सोरखारखौ दायोब्ला दिपेन बर' बिथाङा चिफ जागोन नामा? बेफोर सोंथिफोरा फैदों, जेराव बेफोर सोंथिया जानो हागौ बयनिबो गोसोआव फैदों। मानोना प्रमद बर' बिथाङा MPनि सिटखौ लानानै गोबां खामानि मावनो लानायाव दोलोखौ दैदेननो एबा सम मोनैयाव दिपेन बर'आ बिथांनि जायगाखौ आवग्रिना लागोन नामा? बेफोर सोंथिया फैदों आरो नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन फोरमायहरनो हागोन। दासान्दि आसामजों लोगोसे गोबां जायगायावनो अखानि गोहोमखौ नुनो मोन्दों। खम एबा गेसें अखानिफ्राय लानानै रोजा अखासिम हाबाय थानायखौ नुनो मोन्दों। आसामजों लोगोसे अरुणाचल प्रदेश, मेघालय आरो गोबांथार जायगाफोराव अखानि गोहोम एबा अखा हाबाय थानायखौ नुनो मोन्दों। गोबां अखा हानायनि जाहोनाव अरुणाचल प्रदेशनि इटानगरनि नीति बिहाराव मोनसे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय जादों। गोबां समफोरावनो जों खोनानो मोनो हा गिसिखानाय जाथायजों गिख्रंथाव जाथायजों मोगा-मोगि जानांनाय गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थादों। बेबादिनो इटानगर, थामहिनबा अरुणाचल प्रदेशनि इटानगरनि नीति बिहाराव मोनसे गिख्रंथाव हा गिसिखादोंमोन। समबारनि बेलासियाव इटानगरनि नीति बिहार ओनसोलाव बे जाब्रबथाया सोमजिदोंमोन, जेब्ला कनस्ट्राक्शननि लुनायनि खामानि सोलिबाय थानाय समावनो गोबारै अखा हाबाय थानायनि थाखाय गिख्रंथाव जाथाया जायो। बे जाब्रबथायाव इन्जुर गोग्लैसिननानै 4 सुबुंनि जिउ खहा जायो। बेजों लोगोसे गुबुन 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों होनना रिपर्टआव फोरमायथिदों। बे जाथायनि उनाव पुलिस आरो SDRFनि हानजाया लोगो लोगो रैखाथि हाबाफारिखौ जागायो आरो सिङाव थाबथानाय गासै सा 7 सुबुंफोरखौ रैखाथि खालामो।
एबा रैखाथि होयो। मख'नो गोनांदि बे जाथायनि उनाव खुंथाया मोनसे सांग्रांथि फोसावदों दि जेराव इटानगर जिल्ला खुंथाया बुंदों दैज्लां बोथोराव हाजो ओनसोलफोराव हानि दिदोमथिया खमायो, जायनि थाखाय लुनाय खामानिया खैफोद गोनां जायो। दानि बोथोरनि थासारिखौ नोजोर होनानै सेन्सिटिभ ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ सांग्रांथि थानो सुबुरुन होनाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
लानानै फैदों। नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।